खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ पन्चायत बिसायख'थिनि थाखाय जोबथा भटार फारिलाइ फोसावबाय। साउथ करियानि बिरखं जाब्रबथायाव सा 182 दावबायारिनि गेजेराव सानैल' जिउ रैखा। डक्टर बसंत कुमार गोस्वामी आरो देबजित बराखौ आसाम साहित्य सभानि आफादगिरि नेहाथारि सायख'बाय। काक' फोथाराव जौ फाग्ला फिसाया बिसिखौ बुथारदों। खारबाय थानाय ट्रेननिफ्राय बाज्रुमनानै सासे फरायसाया थैदों। दावबायग्रानि सायाव जुनारसालिनि मावफारियाया गाग्लोबनायनि अजद दिखांदों। रां दाबिनायजों लोब्बा गोनां PREPAKनि सानै केडारखौ खादों। बर' हारिनि साफ्रोमबो फरायसाफोरा बादायलु मुगाजों जुजिनानै मोनफ्रोमबो आनजादाव जाफुंसार जानांगौनि थाखाय सोलोंथाइनि गियानजों आथिखालनि मुगायाव साखाफारा जानांगौ बुंदों खोरोमदाव औवारिया। देगारजों सुनो नागिरनायाव हिन्जावसाया गावनि रैखाथिनि दाबि खालामदों। STFआ हादोर बेरेखा अपारेशननि मास्टारमाइन्डखौ हमदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजोआव खुंजानो गोनां पन्चायत बिसायख'थिनि थाखाय जोबथा भटार फारिलाइ फोसावबाय। आसाम सोरखारा गामि पन्चायतफोर, ओनसोलारि पन्चायतफोर आरो जिल्ला परिषद बियाबफोरखौ गोदानै दाफामनायनि उनाव बिसायख'थि आय'गआ पन्चायत बिसायख'थिनि जोबथा भटार फारिलाइखौ फोसावदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला 6 शेड्युल एरिया एबा 6थि फारिलाइयाव थानाय ओनसोलफोर आरो नोगोर खुंथायारि ओनसोलफोरखौ नागारनानै रायजोनि गासै मोन 27 जिल्लायाव मोननो हानाय गासैबो दाबि आरो अजदफोरनि उनाव पन्चायत बिसायख'थिनि थाखाय गासै सा 1,80,14,913 भटारफोरनि फारिलाइखौ फोसावदों। बेनि गेजेराव 90,60,640 हौवा भटार आरो 89,53,865 आइजो भटार आरो सा 408 थामथि आथोनि भटारफोर दं। बै भटारफोरा 397 जिल्ला परिषद कमिटि, 181 आनसलिक पन्चायत, 2,192 गामि पन्चायत आरो 21,920 वार्डफोरनि थाखाय भट होगोन। साउथ करियानि मोजान इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव जानाय गिख्रंथाव बिरखं जाब्रबथायाव सा 197 सुबुंनि जिउ गोमाबाय। बे जाब्रबथायाव क्रू मेम्बारजों लोगोसे गासै सा 181 दावबायारिफोर दङमोन। नाथाय बे जाब्रबथायाव सानैल' सुबुंखौ गोथाङै बोखांनो हादों। रबिबारखालि जायगानि सम बायदियै फुंनि 9 रिंगायाव बे बिरखं जाब्रबथाया जादोंमोन। लेन्डिं खालामनो लानाय समावनो बिरखंनि इन्जिनाव मासे दाउ सौग्रावनायाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। नाथाय बे जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो हानाय जायाखै आरो बेनि सायाव नायबिजिरनाया गोख्रोङैनो सोलिगासिनो दङ। फिसा-फिसौ एना-एनि आरो हिंसानि गेजेरजोंब्लाबो आसाम साहित्य सभानि बिसायख'थिया जानानै थांबाय। असम साहित्य सभानि 2025-2027 बोसोरनि मावबुब्लिनि थाखाय रबिबारखालि आफादगिरि, लेङाइ आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि मासिनि थाखाय बिसायख'थि खुंनाय जादों। बे बिसायख'थियाव डक्टर बसंत कुमार गोस्वामीया आफादगिरि आरो देबजित बराया गाहाय नेहाथारि महरै देरहासार जानो हादों। डक्टर बसंत कुमार गोस्वामीया गासै 384 भट मोननानै आफादगिरि महरै सायख'जादों। आफादगिरि मासिनि गुबुन सासे बिजाथि डक्टर भुपेन राभा हाकासामाया 309 भट मोननो हादों। भदुम राजख'आ गासै 385 भट मोननानै साहित्य सभानि लेङाइ आफादगिरि महरै सायख'जादों। ओरैहाय देबजित बराया 402 भट मोननानै गाहाय नेहाथारि महरै देरहासार जानो हादों। गाहाय नेहाथारि मासिनि गुबुन सानै बिजाथि अजित प्रसाद शर्माया 240 आरो सन्जीब शर्माया 99 भट मोननानै देबजित बरानि आखायाव जेननांगौ जानानै फैदों। मख'नो गोनांदि असम साहित्य सभानि गोदानै सायख'जानाय आफादगिरि, लेङाइ आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिखौ साबायखर होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो। रायजोआव फिन गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। जौ फाग्ला फिसायनि आखायाव आरोबाव सासे आइजोआ जिउ खोमानो गोनां जादों। फिसायनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय आइजोखौ 38 बोसोर बैसोनि सबिना होननानै सिनायथि होदों। काक'फोथार खुमसांनि 5 नं लाइनआव जादों बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया।
मिथिनो हानाय बायदिब्ला काकपथार पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय खुमसां 5 नं लाइननि थागिरि जलटर धान्ति उर्फे जुलेना थांनाय हराव जौ फेनानै फैनानै गावनि बिसिखौ खास्रि बिस्रि बुथारदों। बे जाथायनि उनाव गामिनि रायजोफोरा जौ फाग्ला जुलेनखौ हमनानै पुलिसनो गथायनानै होयो आरो पुलिस बिफाना जाथायसालियाव थांनानै गोथै सहखौ बोखांहोयो। बबेखानि नखरारि दाङाबाजिनि थाखायनो बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया जादों होननानै सन्देह खालामदों पुलिस आरो जायगानि सुबुंफोरा। दिमा हासाव जिल्लायाव थानाय दाउथुहाजा रेलवे स्टेशनाव मोनसे दुखुनांथाव जाथाय, जेराव खारबाय थानाय गंसे ट्रेननिफ्राय 15 बोसोर बैसोनि फरायसाया हरखाबै बारजुमनायाव जिउ खहा जायो। थैनाय फरायसाखौ रिंमाली लांथासा होननानै सिनायथिनाय जादों। बेजों लोगोसेनो जस रिंदी सायुं मुंनि सासे लोगोबो दंफायोमोन। सानैबो फरायसाफोरा माइबां हायार सेकेन्डारि स्कुलनि फरायसामोन आरो फरायसालिनि बन्द मोननायनि जाहोनाव सानैबो बेरायनो ओंखारबोदोंमोन। सुलुङाव मिन्थिमोननाय बादिब्ला सानैबो माइबां रेलवे स्टेशननिफ्राय दाउथुजा रेलवे स्टेशनसिम फैदोंमोन, जेराव बिसोरनि न'आ स्टेशननि खाथिनिनो गामि थाफा गामियावमोन होननानै मिथिमोननाय जादों। बबेखानि बिसोर गाखोनाय ट्रेना दाउथुजा स्टेशनाव थाद'नायनि गनायथि गैयामोन। जाहोनाव सानैबो खारफुनाय ट्रेननिफ्राय बारजुमनायावनो बे दुखुनांथाव जाब्रबथाया सोमजिदों। बारजुमनायाव गोब्राबै जोखोम जानाय सानैबो फरायसाखौ मदद हैनो थांनायनि सिगाङावनो रिंमाली लांथासाया थैदोंमोन। लोगोसे जोखोम जानाय सासे फरायसाखौ माइबांनि प्राइमारि हेल्थ सेन्टाराव लांनानै उनाव हाफ्लं सिभिल हस्पिटालाव दैथायहरनाय जाबाय। गुवाहाटीआव थानाय आसाम स्टेट जूआव बोसोरनि जोबथा रबिबारखालि मोनसे सोमोनांथाव जाथाय, जेराव जुनारसालिनि सासे मावफारियाया जेबो दाय गैयालासेनो सासे दावबायारिखौ हरखाबै गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। गाग्लोबजानाय दावबायारिया सासे फरायसामोन आरो बियो गावनि सानै लोगोफोरजों फैदोंमोन। गाग्लोबनायनि जाहोनाव दावबायारिनि गोदोनायाव जोखोम जानायनि दागो जादोंमोन। मख'नो गोनांदि बे जाथायखौ जुनारसालिनि खुंथाया खाबु लानानै दोनखोमानो नाजादोंमोन। लोगोसेनो गासैबो जाथायखौ सीसीटीवी फुटेजाव नुनो मोननाय जादोंब्लाबो जुनारसालिनि सामलाय बिफाना सुबुंफोरनो उदाङै फोरमायथिनायनिफ्राय जानगाराव थादों होननानै मिथिनो मोन्दों। मणिपुर पुलिसआ सोनाब इम्फाल जिल्लायाव सोरखारि मावख'गिरि आरो सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय जरजुलुमै रां दाबिग्रा पिपुल्स रिभलिउसनारि पार्टी अफ गांलेफाकनि सानै केडारखौ खायो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला रबिबारखालि सांग्राइफ्राव मामां लेक्काइ ओनसोलाव बिसोरखौ हमदों। पुलिसआ खानाय सानै केडारखौ लैसांटेम नेपलियन मेत्तै 35 बोसोर आरो टकसम आमुजाव सिं 33 बोसोर होननानै सिनायथि होदों। रिपर्टआव फोरमायथिनाय बादिब्ला बिसोरनिफ्राय गंथाम मबाइल हेन्डसेट आरो रां दाबिनायनि गांजिनै लाइजामफोरखौ मोननाय जादों। रां दाबिनायनि बेरेखायै दासान्दि गोख्रों अपारेसन खालामनायनि अनगायैबो आथिखालाव भारतारि रौनिया BSF, CRPF आरो मणिपुर पुलिसआ जयै लोगो नांना गुबुन गुबुन ओनसोलफोराव गोबां हाथियारजों लोगोसे गुलि बारुद आरो गोबां बेरफ्रुग्रा बेसादफोरखौ लान्थ्रियै बोखांनो मोननाय जाथाया सोलिगासिनोबो थाबोदों। खोला क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 27थि बोसोरसालिया जथुमा, लोगोसे खोला क'क्राझार दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 6थि बोसोरसालिया जथुमाखौ दख'रा आफादनि सिङाव थानाय फारौगुरि गामिनि डलर क्लाब काम लाइब्रेरियाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय गेवलां मेलखौ बेसेन बरहा बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो 30 नं सानजा क'क्राझार समस्तिनि MLA लरेन्स इस्लारिया। बे हाबाफारियावनो हांख्रायनाय लेखायै गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया। बे मेलाव बाहागो लानानै बर' हारिनि साफ्रोमबो फरायसाफोरा बादायलु मुगाजों जुजिनानै मोनफ्रोमबो आनजादाव जाफुंसार जानांगौनि थाखाय सोलोंथाइनि गियानजों आथिखालनि मुगायाव साखा फारा जानांगौनि बागै बिबुंथि लाखियो। गेवलां मेलनि गेजेरजों दख'रा आफादा थांनाय 2023 इं मायथाइनि आसाम पाब्लिक सार्भिस कमिसनजों खुंजानाय CCE आनजादाव APS मासियाव उथ्रिसार जानो हानाय मनजित बसुमतारीखौ गांसे आर'नाइजों लोगोसेनो मान बिलाइ गथायनानै बरायनाय जायो। बे हाबाफारियावनो थांखिजानाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लायो बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर फैला जे बरगयारी,
मानियालासि महरै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि सोमदोन औवारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' हारिमु नेहाथारि दिलीप नार्जारी, खोला क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरिफोर, दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख' नेहाथारि निथु बर', ओनसोलनि सानसुमै आरो रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों मेहेरगोनाङै जोबलाङो। दिसपुर पुलिस थानानि साखाथियाव सासे हिनजावसाया गावनि मोजां मोननाय सेंग्राजों गाग्लोबजानायनि उनाव खुनुरुखुमै रैखा मोननाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि राजेश देब मुंनि सासे सेंग्राजों हिनजावसाया 3 बोसोर मोजां मोनज्लायनायनि जेयाव गोग्लैदोंमोन। बेनि सिगांबो राजेश देबा गुबुन सानै आइजोजों हाबा जाखांनाय बाथ्राया सोराङाव फैदों। सुलुङाव मिथिमोननाय बादिब्ला गावखौ जरजुलुमै सोलो बाहायना बुथारनो नाजानायनि जाहोनाव हिनजावसाया पुलिस थानायाव हौवानि बेरेखायै कमप्लेन होनाय जायो। दायनिगिरि राजेश देबा गुबुन गुबुन हिनजावफोरजों सोमोन्दो लाखिनायनि अनगायैबो हिनजावसाखौ प्राइभेट भिडिअ बानायनो थाखाय हुमखिबो होदोंमोन। बबेखानि 6 दाननि सिगाङावबो राजेश देबा हिनजावसाखौ देगारजों सुनो नागिरनाय आरो पुलिस थानानि मोखाङावनो गोबाव समहालागै नेनायखौबो नुनो मोननाय जादों। गासैबो जाथायफोरखौ हिनजावसाया समाजारि बिजोंनि गेजेरजों बुंनानै लाजोबदोंमोन। जाहोनाव पुलिसनो एजाहार होनायनि उनाव गावनि रैखाथिनि दाबि खालामनायबो जायो। बांलादेशआव अल कायदाजों सोमोन्दो थानाय मोनसे होबथाजानाय उदखारि हानजा आनसारुल्लाह बांला टीम स्लीपार सेलफोरनि बेरेखायै मोनसे गिदिर सिग्रोमनायाव आसाम पुलिस स्पेशल टास्क फर्सआ हादोर बेरेखा अपारेशननि मास्टारमाइन्ड गाजी रहमानखौ हमनो हाबाय। मख'नो गोनांदि रहमानखौ रबिबारनि मोनायाव क'क्राझार पुलिसनि हेफाजाबाव खालामनाय मोनसे जर'खा अपारेशनाव खानो हादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि थांनाय 13 सानफोराव आसाम पुलिसआ एसटिएफजों खाजानाय एबिटि केडारफोरनि अनजिमाया 11 जाहैबाय होननानै मिथिनो होदों। गुबैयै बे अपारेशना क'क्राझार आरो धुबुरी जिल्लानि ओनसोलफोरखौ नोजोर होनानै स्लीपार सेलफोरखौ फोजोबस्रांनो आरो जाथावना उदखारि गाग्लोबनायखौ होबथानायमोन। मख'नो गोनांदि 24 डिसेम्बर खालिबो पार्थसारथि महन्तनि दैदेननायाव एसटिएफआ 18 डिसेम्बर खालि सिग्रोमनायनि गेजेरजों बांलादेशनि उदखारि आफादनि 2 केडारखौ खानो हादोंमोन। बे अपारेशननि जाफुंसारनायखौ स्पेशल डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस एबा एडिजिपि हरमीत सिंहआ एसटिएफनि नाजानायखौ बाख्नायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।